खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव आं आमिना सरगियारि 16 जुन खालारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुरिबारि दालाइ एबसुनि बानजायनायाव 2020 मायथाइनि बर' बिजोंजों फरायनानै HSLC आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जादों। थुरिबारि दालाइ एबसुआ सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ रुंसारि जयकुमार देरहासार बान्था गथायनाय जायो। बे मेलनि हाबाफारि बायदियै रुंसारि जयकुमार ब्रह्मनि मुसुखायाव आलारि बाथि सावजेनो उलुबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि करगेश्वर मुसाहारिया। बे मेलनि गेजेरजोंनो गासै सा 5 बर' बिजोंजों फरायनानै HSLC आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरा रुंसारि जयकुमार ब्रह्मनि बान्थाखौ मोननो हायो। बे बान्थाखौ मोननो हानाय फरायसाफोरा फारियै सुनि बसुमतारी, सुजाता बसुमतारी, रनजिता गयारी, शर्मा गयारी आरो सानस्रि दैमारी आरो HSLC आनजादाव सा 10 फरायसाफोरखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हानायनि थाखाय मान बावनाय जादों। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि कास्तम बसुमतारीया। लोगोसे ओनसोलनि गासैबो दैदेनगिरिनि नाजानायजों बे मेलखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिया बेबादियै बुंथियो। दानिया अनसाय नार्जारि दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। दंफां केमेरा दंफांखौ गाखोदो दे।